खुलुमबाय। दिनै 15 मे 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिनाय थाबाय। राशिफोर फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोर खोनासंदिनि गिबियावनो दङ। मेष राशि अनलाइन फालांगि जागायनायनि मावथांखिया जाफुंगोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। बृष राशि रांखान्थियारि थासारिया नर्माल थागोन। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। मिथुन राशि नोंथाङा नोंथांनि नखरनि हेफाजाबजों फालांगि खालामगोन, मुलाम्फा जागोन। रां थिसननायनिफ्राय गोजानाव था। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। कर्कट राशि फालांगियारि रां थिसननायनि थाखाय बेयो मोनसे मोजां सान। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। सिंह राशि फालांगियाव मोजाङै मावफुंगोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। कन्या राशि सासे लोगोखौ मदद खालामगोन आरो खामानियाव हेफाजाब होगोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। तुला राशि फालांगियाव गोदान लोगो आरो बाहागोदारिया मुलाम्फा गोनां जागोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। वृश्चिक राशि खामानियाव मासि जौगानायनि खाबुफोरा जौगागासिनो दं। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। धनु राशि साख्रिया गोबां मुलाम्फा लाबोनायनि सम्भावना दं। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। मकर राशि फालांगियारि बिथिङाव बांद्राय फोथायनाया मोजां जानाय नङा। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। कुम्भ राशि फालांगियाव आय आरो खरसाया बांगोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। मीन राशि नोंथाङा धोरोमारि आरो मोजां खामानिफोरनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै। गोजोन्थों।